गोरोबा कमेन्ट हरबासो मा हरदों फरायनांगौ दा फरायोब्रा रोङोब्रा बिदियावसो देलाय दे माबादो आंलाय लाइभ अपेन खालाम आं नोंनिफ्राय नाय मबाइल गिदिर गिदिर लाबोनाया नाय आं फाग्लि आं माबादों जागासिनो बिसोरखौसो होनदां नोंसोरखौ नायनो थिनदां नाय नाम्बार नाय मा नायदों मा लाइभ होदों बियो रमान फैथ'वाखै ने नाय फैयाखै आयौ आंखौ बोरैबा नोंगौ नायनायल' माबा जाया इउटुब क्लास जाया होनाय मिथिया आङो ओंखाराखै एलाय सेबा महर मोजां नुयो एलाय रिथस अन जाबाय नोंखौ साबसिन नुबाय ना आयो होलाबाय थायो होलाबाय नोङा अनखौ नुवाखै नोङो दे नायदो दे जागोन आबै ब्राइटनेसआबो फुरा साबसिन नुबाय थायो आयो ब्राइटनेस बुरजा नांगौ होमबा मोजां जाबाय केमेरा खेबबाबो ब्राइटनेस बुरजा होबा दे रावबो नायबाबो सिनायदो देखायना होनाय जोंनिया नै जानायनिया दानो ए नोंनाव कपिराइट फैगोन दे इयो गोसा गोसा हिन्दी मोसानाय नायनांगौबा बेयाव नोंनाव कपिराइट फैयो नै एसे साइडआव थादो ससे डिसटेन्सआव नोंहा दा माबाखायाखै ना सिरिस नायजादोंना दे बे हिनजाव खारनायखौ नायबाय थानाङा जोंखौ नायबाय था खारलाबाय थाथोंहाय मालाय खारनाया खारबाय थागोन जों खाराबानो जाबाय ना जों खाराबा माने बाथाबारिनो खाराबानो जाबाय सोरबाथ' थैबाबो जेबो मोननाय नङा ओमफ्राय मानोथो खारबाय थायो सानलां मा खारबाय थायो जेनेबा मा नायासै नों दाबो मा गाज्रि नामाथाय हौवाफ्रा माबासो नायगासिनो खोमा बेलेगखौसो नायगासिनो खोमा बे नायदो हनै रावबो नायथाराखै फैथ'वाखै दसे गोबावथार मिनिबाय दहायनिखौ नागारबाय माखौ दानि क्लासाव फैनाय नागारदां नुवाखैनो हरलाबा आं नायबाय थाबासो फैबाय थायो नायाबाथाय नायाबाबो ओइलाय सासे फैबाय सोरबा सोर फैदों दे कमेन्ट खालामदो जारौमोन वान माबा नेट प्रब्लेम बायदि दिन्थियोहाय थांफिननाय दिन्थियो मा कमेन्टआलाय बोरो कमेन्ट हरथ'वाखै लारि लारि इयाव बैयावसो फैगोन जागोन नैहाय नै दहायनि नै बेखौ अलाव होनाय एरनाय सोरबा माबा एरनाय सोरबा माबा खालामनाय ओमफ्राय इयाव ओरै मेसेज एखमबा मेसेजआ थाबथायोना बेखौ खालामबाय थानांगौ अलाव होदोलाय एसे थानाय बायदि मोनबा नों गोबाव जाबा आरो बेखौ सेबफिननानै इयाव होदोलाय बिदि खालामबाय थाबा कमेन्टआ थाबथाया एखमबा समाव कमेन्ट थाबथायो नेट स्ल'बा नै माबा बन्द जाबाय थायो नोंहाय माबा संग्राय गादाव ना माबा माबोरै हरलाय आं सार्च खालामनो गादाव खालामदोंमोन आं संग्राय गादाव हनै माबा फैयासै दाबो खालामखाबाय नोंहां नेट गैयिनि थाखायनो रावखौबो नायनो हाला नेट माबा आग्लायबाबो नेट टावार नाङैनि थाखायनो जालांना जेबो बस'आखै बे माबा सोखानायसोमोन ओरैनो बे लिंलाबा सोखानायसोमोन नोंसोरसो दा नोंसोर नोंना गदा लालायनाय नुदों नायलाय आंना जाबाय नि बैयाव थांनानै नायदोबा नों कमेन्ट खालामबाय बेयावनो जिरायनानै खालामनो हायोना कमेन्ट खालामनाय बियो हायो खथ' बोनो हायो आयौ खालि नायगासिनो नायबाय थायो हरदो हेलौ होनदो बै फ्राखौ बिबारफ्रा हरला बायदों रोङाहाय खालामफेरिखाय माबोरै बिबार हरो माबोरै मायो होनदों बिबार हरनाया बैयाव थुबा ओंखारखायोना लाइटनि ओंखारो आयु खोनाहैबाय बालनि आं रायलायनायखौ खोनादों मा जाखो रावबो नायखायाखै सेभ खालामनोबो रोंबावासो आं नों एसे सासे फैबाय माथो दाबो हरा कमेन्टखौलाय बियो माबाया नोंहाबो नायदो मा नाया मालाय हिनजाव खारनायखौ नायलाबाय थायो ए फेसबुकनि ना मासो इयो मासो नाखो ओमफ्राय मा जाखोलाय दा नै नोंखाया दासो फैदों बाबा नोंखौ मा नाम दोनदोंमोनलाय मोदानस्रि आरा मोदानस्रि नाम दोनबाय मोदानस्रि ओमफ्राय बे आखाया मा जाखो बियो दानि स्कुटि गोलैनाया गोलैनाय बैयाव लाइक हरदो माबा आसि मा खोन्थाहरदो खिथागोन र' लाइक हरनायाबो बै फैबाय फाग्लियै बहा थांदोंनो
जिदों ब्लग बहा थांदों ए आंहा दासो नायदों बहा थांदों माने थाङाखै नै माबा स्कुलावसो दंफैयो फिसाफोरखौ नेफैगासिनो आरो आयौ मा खबर सनानो खोनसेया मोजां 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 खबरा आयै सारा जोंना सयाबिन लाबोदों माथो जोंनि स्कुलनि सारा नै लाइभ होदों सारा सयाबिन लाना फैबाय साथ्र'फोरनो नंगौ आयौ एसे गोजानाव जिरायसै नैहाय खमेना फैयो रावबो गैलालाय नामा खारलांलायबाय नै सासेल' नायगासिनो प्रब्लेम बायदि दिन्थियो मानसिफोर दसेनो दंफैया रायलायनांगौ माथो होनांगौ मानसि गेदेरजों हेलौ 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 माय सिस्टार माय ब्रादार माय फ्रेन्ड ओमफ्राय मालाय हेलौ आयौ थैखागोन मास्टारजों रायजायाबानो जाबाय फैथि ओं फिसाफोर गोनां नालाय नेबाय थानांगौ जायोथ' आरो नेयाबानो जाया जारलासो फिसाफ्राबो बारा गिदिर गिदिर नङा नालाय उन्दै उन्दैसो नेयो आरो जों बयबो ओमफ्राय नै ओरै माखासे जिरायनानै दङ नै ओमफ्राय आंनि लाइफखौबो बिसोरनो नायगासिनो मालाया नायदों बिसोर नायदों आरो लोगोफ्रा फिसा नेग्रा गोजा बिसोरो प्राइभेटाव होबाल' नेनो हायो ना मानसिफ्रा जों गामियाव होनायखौनो नेयो नेयाबा जायाना दंग' दंला फख्रि फला खाथियाव दङ सोर बिलाय रंजालि ना मुलि गयबो गोथाव लाबो एसे गया गोथावथार रसमा ब्रह्मआबो ब्लग माबा होबाय मैयाबो दसे खोनाय नायदोंमोन आं लाइभ अमा आदार रुनायाव आंना खामानि गैया एदानो जायाखै मानसियानो सासेल' फैदों मैया फंबायल' फैदों 1 घन्टा रायलायबाय थाबाय फंबाय जायु थौसि थक्सिराम मालाय प्रफेसार लक्सिराम लायबो लोगो हमनाय थक्सिराम लादों आरो गावनि नामखौल' होबायबायनांगौ थंसि दाङो सल'खौ खननो रोङो रोंनाया ओमफ्राय ससेल' सल' खननो बिराद मोजां मोनो ओमफ्राय ससेल' हायो मालाबाबो फुल हाया हा दाउ गाबनो रोंगौ आदा दाउ गाबनो रोङालै नेट नाङाखै फाग्लि थाखा सिखा माथां ओमफ्राय बैयाव थाबाय जायो थाथों बेनि थाखाय रिखालाय खालामबाय थादों रोंखायाना नेट गैयाबा मानसिफोर फैया मानसिखौ मोजां नुवाना मानसिखौ मोजां नुबा बांसिन मानसि फैयो मानसि मोजां नुनांगौ नायनो सुखुवा नायग्रायाबो गावनिया नेट नाङाखै खोमा आंखौसो होनदों नोंनानो नांखाथारा नांखायाना ओंखायनोथ' मानसि फैया माबायदि नुदों ओरैखि हेवनाय नङाबा जाया दिनै एसे लाबावदो फाग्लि खाथियावबा खामथाम मोजां नुवा हायै मानो रावबो नाया आंखौलाय बुगालेलेखाय नायनो नामा गुन्दै फानो नामा गुन्दै फानो नामा होनदों गुन्दै फानो नामा गुन्दै फाननायनि दावराव लामायाव मा होनो बहानि जाखोनो आं बिजनि नोगोरनिहाय बिजनि नोगोरनि बिजनि नोगोरनि आं बिजनिया नोगोर नङाबाबो जोंहा बिजनिखौ बिराद नोगोर बायदि साननानै लायो मोजां मोनो बिजनिनि अनगा बेलेग जायगायाव थांनो जा मोस्रोम दङहाय माबा मोस्रोम मानबायलाबायजोब्बाय मोखांखौ बावदोंमोन लायाहा बोरै मोनदांलाय नै मासे मोस्रोम बेबो माबा मस्लाखौ मा रायलायनो न'आव सोंहरदोंब्रा फाननाय फानिनि खोथा फानोबा लाखिनोसै
दे जों लाखिजोबगोन गुन्दै आरो लोगोफोर गुन्दै थारमाने फिरफिलि लानानै सफैयो नालाय बेयाव सावथाल ना मारियो सावथाल खोमाहाय फानो नामा होनना सोंदों आरो आं फानलांजोबदो न'आव नांखायानो कमेन्ट खालामदो आदामोन गुमैमोनदो मिनिनाया आंना मैसो बुरिनोसैहाय र' बे आरो फेमिलिया मा मा होगासिनो बियो आंखौ नायाखैलै र' आंजों लोगो दङ नोंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदों आं दे दायो नों होनाय टाइमाव मिलायोबा नायगोन दे खैथासोआव होयो चिरां जिल्लानि माबा दा मबाइलखौ र' दैयाव सोमगोनो आंनि खाथियाव थानानै दामबाय थानाया नोंसोरखौ आंखौ नायदों एसे इथिं दावलांब्रा ए हायेनजों मा जोंनाव लाखिनोसै बेसे 20 केजि 10 केजि राननो ओमफ्राय फैसायाबो आंनाव दंना गैया फैसाया मबाइलाव दं आंनाव बेसे जायो दोलाय 20 केजियाव 60 थाखा खरै मा रुनाय आयौ रुनायसो रुनायबाबो होजायो बै हाथायनियासो लेखाबाव ओमफ्राय आंलाय होनाया बोरै जानांगौ बिदिबालाय थां नों माथो थां गावनावनो मबाइल दं आंखौहाय थिनबावोब्रा सोलाबा होनना मिथिखानानैबो मोनसे गियान गैयि हिनजाव बेलाय बस्था मानि लाखि होलांगोन दा नों मोजां फास्रा होदों होयोहाय मबाइलावलाय मोजां फास्रा मोजां दख'ना लुबैनानै फाग्लि जाजोबो मोनाबो नायबाथाय खननैसो गानबाथाय दाम गोसानिफ्राय लुज मोनबाय जों फोरलाब जायोना आंनि दख'नाफ्रा दाम खमायबाथाय मोसानायाव जोंनायखौ मोजां मोनो 500 थाखा 450 माबा माइदि गोनांफोर आं गानबाबो फुल जेबो मोजां भिडिअ नायनानै होबाय आरो कमेन्ट होनानै गारहरबाय दे गोजोननाय थाबाय दे मोजां मोनो होनदां फुल भिडिअ अबेनिखौ नायखो माबाखौ बिलोगो खानायनिखौ दाख्लै बिलोगो खानायनिखौ बिखौथ' बाल थांबायबो दाम गोसा जाबाय थांबायबो होननायसो इन्दिया फाननो मोनगोन इन्दि नङालै माबा इन्दि नङा ओरैनो माबा खुन्दुंखौनो सोंनानै इन्दि बायदि दायो दाना आरो बेखौनो इन्दिनि आं इन्दि पसन्द जायाहाय मालायफ्रा दाम गोसा 3000 4000 बायबाबो माबा पसन्द होननाय जिनिसानो गैया आंनाव इन्दिनि गाबखौ आं मोजां मोनोलै माबा स्टेन्डार्ड मोनो माबा इन्दि लाबा आं मानसिफोरखौबो जा समायनाय मोनो इन्दिखौ मोजां नुयो स्टेन्डार्ड नुयो लाबा माहाजोन नङाबाबो माहाजोन नुयो माला समाव मा जायो मिथियाना माहाजोन नङाबा माहाजोन नुयो होनदों इन्दि फास्रा लाबा मोजां नुयो मानसिफोरखौ स्टेन्डार्ड नुयो आंनियाव आं मानो फसायाथाय मिन्थिया आङो माबा बायदिखाना माबा मा होनो बिदि लाइभआव थानानै दसे थांफिननानै बेयाव फिनजैनि लाइभआ नोङो फन खालामनानै बैयाव माबा आपलड जाहोग्रो नङाबा बै माबायाव थांनानै अन खालामहैनो नों अन खालामाखैबा अनखा दालाय होनबाबो वाइटि स्टुडिअ खनसे थांनानै बैयाव क्लिक खालामो खनसे नङाबा नेट गैयियाव एखमबा माबा जायो थांबायसो खोमा फैफिननो हायो थाब बै थाफे मा
लाखिनांगौ आं फारलासे लानोसै फैसा बुरजा गैया बेखौ लाबोनो थिनहरथ'बायमोन आं फैसाखौ बयनिखौबो माबा लाजोबनो आङो बुरजा गैया फैसा माबा जायो 1200 ना मा जाहैयो गासै जयै आरो फारलासे लानोसै बेसेबां 60 थाखा मोननायाव लाखिखानांगौ 60 थाखानि मोनगोन हाला थांखाया जाया आंना खानाया फिसा जाथारदों सोर नायदों कमेन्ट खालामलाय आयै रावबो कमेन्ट खालामथारनानै लामा लामासो थाबायबोदों अमा आदार लायनो अमा हा बेयो बेसेबांनो सोंखोदो बे मोनसेल' मा मोनसेयालाय बेना बेसे बे बेसे जायालाय बेसे जायो बियो सुजागोन बे माबाया लाबो नोंनिया खाथाखौ लाबोसै जोंनाव लांना सु जागोन ना नङा बस्थाखौ नोंसो गालांगोन गालाङाहाय मा बस्थायाव लाबोदो बस्थाबो खादाबो बबे मोनसेयामोनहाय खानायमोन बावबाय बेनो जागोन दा बिदि होनदों खानायनि सिनायला हिनजाव मोनहैदोंसो